सायाव बोरै जिरायना थाखो नोंलाय? दुमफाव, आंनि देहा सोलेराव, आंनि खर' मेलेमाव खालि सन्थलाल'सै। बेनिखायनो आं जेबो मोनदां हाला, ना गरम ना गुसु। सोर रोंलाहां? थौदो दुमफाव, सन्थलाखौ खावहैनोसै। आं सन्थलाखौ खावहैनो लुगैथारनाया हामथारला। आयौ, मानसिसो खावनो थांनो नागिरदों जों मिथिबाय, बेबो हौवा मानसिखौसो। दाउ अमा खावनाय बायदि मोनदों नामा नोंहा? आं मिथिया, जायखिजाया सन्थलाखौ आंनो नांथारगौखि नांथारगौ। अन्नानै सन्थलाखौ खावनो थांनायाव आंखौ हेफाजाब होदो दुमफाव। आंनालाय माथो खामानि दंबावो नङा होमबा? मालायनि खामानियावल' थांफानाय नङा होमबा? गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड लोगो हमनो थांनाय, सोरखौबा रायनो थांनाय, सोरखौबा बुनो थांनाय, सोरखौबा खावनो थांनाय, बेफोरावल'सो मोनसै आंखौ नङा होमबा? दुमफाव, आंबो नोंनि मालाबा खामानियाव हेफाजाब होगोन। बे खेबाव सन्थलाखौ खावनो थांनायाव हेफाजाब होदो प्लिज। आयौ मा दिन सफैगासिनोहाय दुमफाव, आरो मा नुबावनो बाखि दं? माबा हौवा सेन्थाय खावनो गोनांसो जालायबाय। हाबाब रोंलां। हा सोरथो थांगोन हौवा खावनोलाय? नोङो सोरखौबा लाफादो दे, नोंनि लोगोफोरखौ। बेफोरबायदि खावलु खावला गोरा खामानियावथ' सोरखौ मोनथावथाव? हाफांखौनो लिंनोसै नामा? थौ, हाफांखौनो लिंहैनोसै। औ, थिगखौनो बुंदों, हाफांआनो थिग जागोन। थौदो बिदिबालाय हाफांमोननाव। थौदो। मा होनखो नोंसोरो? हौवा खावनो? औहाय, माबा हौवा खावलाबायनायनि दिन सफैलाबायबाय। औ हाफां, आं हौवा खावनो नागिरदों। आंनो सन्थलाखौ नांगौ। फाग्लि दाउसो देलाय, हौवाखौ बिदि खावजालाबायो? हौवाखौ बेबायदि खावनो हायो आरो? माहाय हाफां, हिनजावसाफोराल' हौवासाफोरजोंबो जानांगौ आरो खावजानांगौ आरो। जोंबो जोंनि मोजां मोननाय बुस्थुखौ मोननो थाखाय मोन्थाय दङना, बेनिखायनो आं हौवाखौनो खावनो नागिरबाय। थेवबो हौवाफोरखौ खावगोन माबोरै दे? जों हौवाफोरखौ बोरै खावनो हागोन दे? नै हाफां, जोंनि आइ आफामोननि समाव हिनजावसाफोरा जाया होननानै बुङोब्ला हौवासाफोरा इन्जुर गिजि हासिनानै बेनिफ्राय उसुं मुदा जावखुनानैसो लायोमोननोहाय। जोंहानि आफायानो बा आइखौ बिदि खावनानैसो लायदोंनो, इन्जुर हासिनानै। बेनिखायनो आंबो आफानि गियानखौ लादों। बेनिखायनो आं दा सन्थलाखौ खावनो सानबाय। नै हाफां, खोनाबायना दाउस्रि देलायनि रावखौ? आयौ, बोरै खावनांगौ जाखो दे हौवा मानसिखौलाय? आं मिथियाहाय हाफां आरो दुमफाव, आंनो दिनैनो सन्थलाखौ नांथारगौ। मानि इमारजेन्सिहाय? इमारजेन्सि नङाबा जायोहाय। डायमन्डफोरा अन्थाइ बारियाव गोलैनो थाबा मानसिफ्रा डायमन्डखौलाय थाब खनखागोन ना। थिग बिदिनो आंनि सन्थलाखौबो मानसिफ्रा लाहां माहां जागासिनोहाय। सोरथो लानो नागिरलायखो नोंनि सन्थलाखौलाय? बेलाय बे हांग्रि मोन्दिया। मा हांग्रि मोन्दिया सन्थलाखौ लानो नागिरदों? हांग्रि मोन्दियालाय बोरै सन्थलाखौ फसन जानांगौ जाखो, हौवा थाखानानै गथ' मोनबावनानैलाय? दानि जुगाव रावखौबो जेबो थि बुंनो हायाहाय। दिनैनो मा नुगोन, गाबोननो मा जाब्रबगोन। हाबा जानाय हिनजावसाफोरानोबा खद्द' हौवा लाखार खारदों। आंनि सन्थला भला भालाखौबो जुदि हांग्रि मोन्दिया दैखानानै लाङोब्ला। आं जेबो बुंलाहाय। हाबां, नोंनो माबा बुंदो। ओइ दाउस्रि देलाय, बारा सानथारबाय नामा नोङो? हांग्रि मोन्दियालाय मानो सन्थलाखौ लांखानांगौ जाखो? थिग गैयाहाय, आंनि सन्थला मुला गुफुरखौ बयबो फसन जासोयो। जायखिजाया आंनो दिनैनो सन्थलाखौ नांगौखि नांगौ। नोंसोर दा थाङा होननानै बुंबा जानाय नङा। आंखौ हेल्प होथारनांगौ। मानो होनोबा हिनजावासो हिनजावनि दुखुखौ बुजियो। माथो होनबावनो आरोहाय, इमसनेल ब्लेकमेलसो जाबाय माथो। बेनिखायनो आंबो नाखौनो होननो हायासै। दे बुंदो, दालाय माबोरै खावगोन सन्थलाखौलाय? दुमफावहाय, नोंना खर'आ बिराद गिदिर। खर' गिदिर हिसाबै नोंना मेलेमाबो बुरजा जानो हागौ। बेनिखायनो माबा मोनसे सानदो दे। आंखौ बासिखोना बाख्नायखोहाय नोंलाय? दुमफाव, बाख्नायदोंसो। आंहा इसिबां गोहो दङ आरो
नोंखौ बासिनो दे दंफाव प्लानिंखौ नोंनो बानायदो जागोन दे जागोन सानगोन आं माबा मोनसे प्लानिं मा प्लानिंलै दंफाव जोङो हिनजावसाफोरनि डिसकास खालामदों नोंनोलाय मानो नांगौ हौवासा नालाय आच्छा दे अब्लालाय नै हाफां आं मैगं लाबोदों बेखौनो संबानो जाबाय जागोन दे जागोन नारजि बुनांखौलाय मानो थगायखो दावसो देलाय बे जोंनि सिक्रेट मिशनसो बेनिखायनो रावनोबो दा खिन्थादे दे दंफाव अबेसे खोथाया नंगौ नंनायालाय नारजि बुदाङा मिथिनाय मोनब्ला थांनो होखानाय नंखायामोन जोंखौ दे जाबाय दे हराव ओंखारदो बयबो ना मा बुङो हराव नारजि बुदांखौ गारनानै ओंखारनो हानाय नङा आङो बेलासिनो खावहैनोसै नामा दे अब्लालाय एसे बेलासियाव ओंखारदो मोनानि 4टासोआव ना मा होनो सोमस्रिखौलाय लाफागोन ना लाफाया आयै बे दैब्रुखौ बेखौ लाफानांगौबा जारलासो जाथारगोनहाय लाफागोनहाय जेसेनो मानसि बुरजा जागोन इसेबांनो मोजांसो जागोन औथ' आरो लाफागोन दे सोमस्रिखौबो उनावहाय माबा मोनसे प्रब्लेम जायाबानो जाबाय आरो दे मानो जानांगौ जाखो जाया फाग्लि दाउस्रि देलाय हौवा खावैमारनोसै खावाबालाय खावैनोथ' नागिरदों आरो माथोहाय एसेबां गोसो थोयो आं सन्दलाखौ आंखौलाय मानो गोसो थोआ बेलाय बेनिखायनो खावथारनोसै दंफाव दे अब्लालाय सोमस्रियाबो माथो दाबो सफैयाहाय नोंसोर सोमस्रि दैब बारिखौ जेरावबो लाफानो दासान्दे एकदम दुरबलथा मानसिफोरखौ आयौ दंफाव आंखौ बिदि बुंबाय थारबाय नोङो आंखौबो रायखुमालायो दंफाव नोङो बेहा गुदि मिन्थिया बिजौ मिन्थिया डाइरेक्ट फैनानै गावखौसो रायखुमानाय नुलायबायनो माथोमोन होनबालाय हौवा खावैनो नागिरदों हौवा मा होनखो हौवा खावैनो नागिरदों औ सन्तलाखौ खावैनो नागिरदों हनै दाउस्रि देलाया बेयावनो जोंखौ लांफानो नागिरदों नोंखौबो लिंहरदों बेनिखायनो दंफाव आं गियोहाय बेनिखायनो नोंखौ आं दानि दसे सिगाङाव बे खोथाखौनो बुंदोंमोन आङो सोमस्रि दैब बारिखौ लाफाजाया होननानै आंबो बारा दुरबल नंला दे दंफाव थांगोन दंफाव आंबो हौवा खावनायाव दे अब्लालाय थौदो दे बयबो रेडि जादो हौवा खावनायाव मा मा नांगौ बेफोर बुस्थुखौ लाखाजोबदो मा बुस्थु नांगौहाय दंफाव हौवा खावनायाव बे मदाबि मानसिनोलाय माथो नांगौ बेफोरखौनो लानोसै आरो थौदो जौ बेदर बेफोरखौ सोंबाय थानांला दाहाय नुगोन मा खालामा दाहाय नुजोबगोन आच्छा थङालि जिगालिफोर नोंसोरथ' आंखौ ज' लोगो नांनानै दाख्लै दामबायलै ओइबाराव नोंसोरनि मा प्लान बानायदों बेखौ चपट खालामाबा आंनि नामाबो थफ्लाम नङाब्रा आंबो थांफागोन नोंसोर मा खालामो नायथारगोन आं सन्तला नों आंखौ नायख्लें थांब्लाबो नोंनि खिबुखौ गारनायाव गैखाया आं सन्तला सन्तला नोंखौ नांगौ नोंखौ आं हिनजावफोरनि देलायग्रा मेकआप नामालै बायबानो मोनलाबायनाय बिबानो मोनलाबायनाय सन्तला दाउस्रि देलाया एसेबां मोजां मोनथारो नोंखौ हाफां नोंबो दाउस्रि देलायजों दाजाबफानाङालै दाजाबफाना बायबा नोंखौसो लाना खारगोनलां नुबाय हाफां माबायदि आंखौ इगनर खालामो सन्तलाया दे खावथारदो दंफां मोनाबो फैगासिनो दंखायो बुस्थुफोरखौ लानानै थौ जों थांग्रोनोसै दाउस्रि देलाया आंखौ मोजाङै हांखौनो लानो होलालै दिनै न'आवनो थानोसै आं डिस्टार्ब साला बे दाउस्रि देलायजों ओइ दंफाव न'आवथ' मोनफैबायहाय दाना मा जागोन नेक्स्ट प्लाना आं मा खालामनांगौ खालामगोन दा सोरबा सासे न'आव नायलाय सोर न'आव दङ सन्तला हारसिं दङ ना बिमा बिफाबो दं नायलाय र' होमबा आं नायहैनि थाखुमाथ' बयबो थाखुमाथ' सन्तला ओइ सन्तला माथो सोमस्रि दसथिसोलाय आं नोंसानाव संख्रिसो लांनो फैदोंमोन संख्रिनि साहा फुदुंनो न'आवलाय सोर दङ ओमफ्राय आं हारसिंसो दङलै रावबो गैया अब्लालाय नांला आंनो संख्रिखौ
horgan bro tato ai Sandula nang lai la de oi lai ni tato nang beaw na ai Sandula जेरावबो थाङा नामा नों दिनै दरजा फांथेनानै उन्दुना थानोसै सोरबा फैबाबो सिखारलाला नों थाथ' आं संख्रि लायनि दुमफाव हाबां फैदों माबार दुमफाव मा खालामदो मने आंनो दुमफाव मोजां प्लान बानायदे नोङो नैबे दुमफावजोंदि सोरबाहाय प्लानिं प्लटिं टेलेन्ट बाहायनायाव हा नै सन्दला फैगौबा दे बयबो खारदो गावबागाव पजिसन लादो सोमसेले बहा खारखोलै जौसो नामालै जौजों मोदोम माथोथ' आरो जौसो माथो आरो ओरैनो बुंमारालै मानसिफोरा ऊपर वाला जब भी देता है छप्पी फाड़ के देता है ना दासो गावखौनो बेट्रिफुल चार्जिं जानाय बायदि मोनबायलां अच्छा बेयावबो दङ माथो आंनि सना गार्लफ्रेन्डफोरा लोङो नोंसोरखौ लोङो बबेसिम थाङा मानो लोंलांबायानो थागोन आं मानो होनोबा जानांगौ लोंनांगौ सानसेबाबो थैखानांगौ सोर गारलांखो बेखौ मेटार खालामा जायखिया लोंनो मोनबानो जाबाय बयनिबो गैगौ इसोरालाय मानसि मेहेरबान जासिदोलै आंनि सायावलाय दिनैलाय जौनि बेदरनि अखा हादों माथो अखा अमा बेदरबो माथो लोङो जायो नोंखौबो गामियाव गैया नोंखौबो लोङो